बर'नि गाबगोनां दख'ना आर'नाइ आरो सि जोम गाननो जोमनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दिनै क'क्राझार सहराव गोदानै बेखेवदों आगर गुबै दख'ना गला। क'क्राझार सोहोरनि जेडि रडजों नांजाबनाय थामहिनबा गांजेमा बाजाराव दिनै गोदानै आगर गुबै दख'ना गलाखौ बेखेवदों। दख'ना गला बेखेवनाय हाबाफारियाव एमसिएलए राजीव ब्रह्मनि आंगो बिसि जुटिका ब्रह्मआ आलासि महरै नुजाथिना आगर गुबै दख'ना गलाखौ बेखेवनानै होयो। आगर गुबै दख'ना गलानि बिगोमा प्रतिमा हाज'वारिया सहर बाहागोआव दख'ना गलानि आंखालखौ नोजोर होनानै गोदानै बेखेवनाय जादों होननानै फोरमायदों। दख'ना गलानि बिगोमाया फोरमायनाय बायदिब्ला आगर गुबै दख'ना गलायाव बायग्रा बर' आइजोफोरा गुबुन गुबुन बर' आइजोफोरनि गानग्रा जोमग्रा दख'ना आर'नाइफोरखौ मोननो हागोन। लोगोसेयैनो आगर गुबै दख'ना गलायाव 300 रांनिफ्राय जागायनानै 27,000 रां बेसेनसिम मोजां मोजां दख'नाफोरखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो आर'नाइ, गामसा, गस्ला आरो जोमग्रा फास्राफोरखौबो मोननो हागोन होनना गलानि बिगोमा प्रतिमा हाज'वारिया फोरमायदों। बे समाव बेखेवगिरि आलासि आरो गलानि बिगोमा प्रतिमा हाज'वारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। सिगाङावनो नोंथांमोननि निउस चेनेलखौ आंनिफ्राय रोजा रोजा धन्यबाद होनाय थाबाय। खारन दिनै प्रतिमा बायदिया गावनि जा जि मा नाममोनलाय नामा आगर गुबै जे बे दख'ना स्टरखौ दिनै खुलिदों। जोंनि हिन्जाव माहारिनि थाखाय माने मोनसे मोजां बाथ्राखौनो आङो होनगोन। खारन दिनै बयबो हिन्जाव माहारिया दिनै साबलम्बि जानो रोंदों। दख'ना दखाननि उपरिबो हटेल सटेल आदि खुरि खालामनानै दिनै जोंनि हिन्जाव माहारिया जेरैबायदि गावनि परियाल गथ' गथायखौ फोरोंनायाव सहजग खालामदों। दिनै आं सानो बेबो दिनै साक्सेस जागोन होननानै। बिनि जा उद्देश्य लानानै बिहा दिनै बे दखानखौ खुलिदों। मोजां मोजाङैनो बयबो बे दखानखौ माने ग्रहन खालामगोन होननानै आंनि बिसास दङ। आरो बयबो बे दखानाव फैनानै जाहाथे मोजां मोजां बर'नि जा जोंहा गाननाय ट्रेडिसन ड्रेस बेखौ लागोन होननानै आंनि बिसास थाबाय। आरो बयखौबो रायजो राजाखौ आंनिफ्राय खावलायनाय थाबाय जे जाहाथे बे दखानाव फैनानै बयबो मोजाङै बे दखाननिफ्राय गावनि फसायनाय जिनिसखौ लाङो। थांखियाथ' दङ। खारन जोंनि क्रमान्वये जुब समाजा आं नुनायाव जा गोदान गोदान माने जोंनि दख'नानि प्रति जा आग्रह दङ बा जा गोदान गोदान जिनिसखौ माने ग्रहन खालामनानै गाननो लादों जे बे फरायसालिफोराबो। आं सानो जे बुहुद प्रयजन दं। आंनि थाखाय बे बुहुद खम जे बे दखान दङ जेसांखिनि जोंनि दा आइजोआल' केबल खालामगासिनो। जुदि बेयाव जोंनि जुब समाजाबो जुदि खालामनो आराम्भ खालामोब्ला आं आरो माने खुसि जागोन जे जोंनि ट्रेडिसन जे बे ड्रेस बेनि प्रति श्रद्धा दङ होननानै आं सानगोन। आरो नांगौ होननानै आं सानो आरो बेसांखिनिया सिमित'। बड'लेण्ड बुब्लिनिसिम दिनै आङो गोदान मोनसे दखान खुलिदों। बियो जाहैबाय दखाननि नामा जाहैबाय आगर गुबै दख'ना स्ट'र। बेयो जाहैबाय बिशाल मेगा मार्टनि खाथियावनो। दा नोंथांमोनहा लांफैनो हागोन। माइदिनि मोनगोन। गासैबो बाजाराव जा दङ बेखौ नोंथांमोनहा आंनि दखानाव लासैनो मोनजोबलांगोन। ओरैनो दख'ना आरो फास्रा बिनि अनगायै मा मा दङ? लासै लासै आंथ' दा बारा बुथुमनो सम मोनथ'वाखै। दा आं लासै लासै गासिखौबो लालांजोबगोन। दख'ना जोमग्रा, ब्लाउस, गामसा गासिखौबो आं सोलांजोबगोन, मोनलांजोबगोन लासैनो। रायजो राजाफोरनिसिम मा खावलायनो? रायजो राजाफोरनिसिम बेखौनो आं गुरैयै खावलायनो सानो नोंथांमोनहा फैनानै आंनि दखानाव आखाइजों दानाय मोजां आगर गुबै मोनगोन। जेराव आगर गुबैखौ जोंनि क'क्राझाराव हिन्जाव गोदानफ्रा गानो। बायदि रोखोमनि जिखौबो मोनफालांजोबगोन। बेखौनो आं खावलायहरनो सानो रायजो राजाफोर आंनि
दखानाव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बेसेननि बिथिङाव बेसेबां खमथारनिफ्राय जागायनानै बेसेबां गोजौसिम बेसेबांनि गेजेराव मोननो हागोन? ओरैनो दाथ' 300निफ्राय 27,000सिम दंथ'यो आंनाव दा। आं गासिखौबो फिलाप खालामजोबगोन लासैनो, समजों लोगोसे आङो नाजालांगोन बुथुमनो। हाबा बा माबाफोर फेस्टिभेलनि थाखाय स्पेसियेल ड्रेस अर्डार होनो हागोन ना होनबा? बेखौ ट्राइ खालामलांगोन। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'ल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindcollege@gmail.com